no joto sini media rono sini media kising rono pai play hambai sini me 4 tarik 2026 जों प्रेस मीडिया फाइमानी कायसा कारण दंगो कायसा बिजन तै जों फाइमानी जोंरो सिनरो फाइमान जा फाइकिया 18 तागर जलानि सिनि बरम गोनां ब्लक प्रेसिडेंट सिनि सार्भिसेस तै खरकसा फाइमान जा फाइके सिनरो डिस्ट्रिक्ट वाइटिएफ नि सिनि बरम गोनां सार्भिसनार तै दंगो सिनि यांगो यासि याग्रा जत्तो सिनि वाइटिएफ नि बारजा मानजाग्रो इनके जों प्रेस मीडिया फाइमानी सिनि कायसानि कारण जों तामनि बागै फाइकास जों नाव सिनि सेकेंडरी नाय सिनि 12 तागा जलानि ब्लक प्रेसिडेंट सिनि बरम गोनां सार्भिसेस हामबाय मीडिया पर्सन नो जों नंनो तिनि इमारजेंसी मारिं माहिंके सिनरमिया कायसा इंसिडेंट थांगा सिनि 12 तागा जलानि सिनि लीडर रंग नो प्रक्सा सिनि जंपुजला बिसिनि चेयरमैन बरम रंजीत ताई आम हाके न सिनी जत्तल अरनि लीडर रंनो कोई केस खा पुलिस प्रशासन ने होते केस नाय नग नग थाङै नाय को उथुकिया पुलिस आम हाने बय संतिनि नंग रिंगमानि सिनि खना 12 घंटा पूरा ऑफिस ताई गाड़ी गुरा स्कूल बेबांग न बन्द तंनाय ओनली एक्सेप्टेबल एम्बुलेंस ताई फायर सर्विस आमरो सिनि उनाय इनके संगमनो कोइनाय सिनो जत्त एरेन ताखौ ताई बहु संनो खना सं जत्तनो फुंगासिर सिमिनो सिनो 12 टानि सिमिनो सिनो 12 घंटा बन्द सेंजांनाय रोबो थायोते पदक लायनाय दा त्रिपुरा हाते गनाय सिनि जे 12 ताकर जला कन्स्टिट्युएन्सि जे सिनि जंपुइ जला साबजेक्ट आन्दाराव अमन बिसिमनो सेंजांनाय माने खायजागासिनो बद्द तावसु जरा साइदा मान खातामनि बागै पुलिस राव बायना जों नगो नगो थाङो सोंगामले साइमिया बरा खायनो मिया सिनि बिजाय मिसिल तंमानि बंनि चाप स्टाम जना एरं बंनि पार्टी बिस बखौ जागो हनिनाय साबबो बो थेमरकबा रगो बखका आमनो तैनो सिनि कम से कम 15 20 जननि मतो हाय बरंनि नगद थाङैनि बरगो तुइखा सिनि सिखला रंनो सिनि जे लीडर संनो जे तंने ब्लक कमिटिनि बासिन सेन्ट्रेल लीडर नग नग थार तुखा किन्तु खरकसानो खरो मितलांगा सिनि जंपुजला बिसिनि चेयरमैन रंजित देब्रम रमितलांगा बरंनो जे रमजाकमानि आबं गांके एफआईआर खजमनि यागला दा रमजाकमानि खलाय कुनो एफआईआर फुरि करि फबर भाकिरम प्ला काम सं पुलिस पर्सन सेमानाय आमनो बागैनो जों खनाना अपरटेस खायनो 12 घंटा बद्द जदि खाना अमाय सिनि कुनो सिनमनो फेय गांके संताय कटर थानाय खना काय बिसर जागो पिकेटिंग खजकनाय सिनि पैकेटिंग खायजांनाय पुरा एसडीएम ऑफिस ताई वीडियो ऑफिस ताई यांगो दागरजला रामप्रा हादि खायजांनाय ताई जतो लामा सिनि जे जंपुजला सब डिविजन जे हामानि जतो बुप्रानो आमो बद्द खायजांनाय ताबुक जरा जे रमितलांग जाथानै प्रसेस खालामनि आबनि यागलो तै खरक बुसुग्रमनि नगो अबाहाके नायमा थांबोदला बायना जगमनि मिया हरो कम से कम 8-9 जननि नगो थांका किन्तु बर किसा साइका उमा बागै फ्लो ग्यांगनि बर रमति फेमिलिया आम हायबांनि नंबाय ओखा इनके ताइबो जों खाना क्लायो जागाव नर नायदि पुलिस प्रशासन बर एक्सेटे हे खायतंगो थानाय 10 तारिखो आमनि सिगां कयदो सिनरो अ पार्टी बिसनो जंपुजला पार्टी बिस सिनि गुली कगजाखा किन्तु बा गुली नाङैनाय हस्पिटलाइजेशन खा गुली मांखा किन्तु ताबो कयदो बर अमने अरेस्ट खायमिया किन्तु बनि किसी साबा साबो बर बं पार्टी बिस बखका किन्तु अमनो तै बर ति प्रमोशन ब्लेम खायनाय रमै दंगो किन्तु अम बम हायजरनेर पुलिस प्रशासन ना नाय दंगो अमनो जों आमनो बागैनो जों खना बद्द हायनाय दंगो ताई अम जदि अमनो जदि बर आसबो जदि या हागिया हंके सिनि ताइबो सबा कतर नायसं आबर दखना 12 घंटा बागै जों बन्द खायदो ओ स्ट्राइक न पति तंको संपंग लुकुराव जतनो जों सरने रो नि प्रॉब्लम लोका आखैनो काम नरो के बता दिताव मेसेज अमो तो जों तो नायो आमनो जों आमबागै नंग रिङै मा साख्लायका एडभान्स साख्लायका जों आमबागै खना हतात जाया तिनि एकदिन जों साख्लायका ओ तंग कसं लुकुरबो स्कुल लो ओकरो ता फाइटिं हनि जों आमबागै एडभान्स मा साख्लायनि नंग रिङै बेलाय बेलाय के हामबाय स्टेन प्रेस मीडिया रनो थाजिं सालांगा सिनियरनि प्रेसिडेंट सिनि 18 ताकाजला जंपुजलानि वाइटिएम प्रेसिडेंट जे साया खालामनिखौ जों आबो ताबुं सिमिया सिनियर जे प्रशासन चलरि तंनाय र एक चाटिया हाके जों साम खायजगै दङ तामनि माले सिनियर थाजिं बसागा पार्टी अफिसो बुसकांगो सिलाय कगजागै सिलाय गुली मांखा अमन पॉइंट रमजा गया बरखे तारपर 10 तारिखो सिनि
पाइथाक जनसभा खायमानि दराव ओ इलेक्शन कैंपिंग आफ्रो हाइनो एसपी नि बसांगो एसडीपी नि बसांगो यागो सिलाइटी नै कगै नै सिनि एसपी नि सागोसे गुली नांखा कबामा आबा हाइनो पॉइंट बरक रमुई कारी बरक ताबो खरकसाफोन रम जायगाखौ अंके सिनि मथानि मिया बिजु मिसिलखा आ बिजु मिसिलमा जराव नायनायदि जों साइमेया साबो बथांगै तामो खायरिक्या एरें एरें ताबो सिनि लीडर रक न सिनि कुसुंनि लीडर रंथों सिनि जतो पार्टी नि कर्मी रक न एरें एरें केस नामै बरक नब्रुम नब्रुम थोनानि चानानि कष्ट खायनाय नायथुगै दं बरक न इंके आबुनि बागै न अबहाय जे तमुं रक न जे तमुं सित्रा रक न नरै दाति नरिया हंकांके जों खोना 12 घंटा फुंनि 6टानि सिमि सिनि 18 टाकारजला जम्फैजलानि कन्टिटिसि जे तंमानि आबुनो जों अफ खायनाय बन्द दा बुंनाय तारफोर आबसुबाय फन बरक गसिना नायाखौ ओंयाखौ हंकांके जों सारा त्रिपुरा अ चबानो जे अ सामुनो सोंसेङै थांनाय सारा त्रिपुरा बन खायनायनि बागै जों बायदता ओंगै थांनाय अबसुनो हामबाय अबो मा साफिरो हायनो जुदि न अबहाय गुन्दारं न सिलाइ पाथाम तैनाय बुमरै बमासिं सिमि तंनाय रं न रमै माय आंके पुलिस प्रशासन रं न आं सानाय याकारिदि सिनि अ पाब्लिक जे अ लोकेल नि पाब्लिक बासावै जों बरनो डाइरेक्ट रमै दानाय आसुं न रं माय आंके सिनि पाब्लिक यागो याफार देहायजि जों बरनो रमै कारि रनाय हायजि बरंनो बुसकांगो हुइतनो सिलाइति गगनाय रंनो बाहायनो अबसुनो जतननो हामबाय थाजिंगो जे गुली गोबामा नांखाय एसपी नि रहमाने आबो सिलाइ गुलिया आबो जालटा 20 बाइके नांगो बनि र हाइफनो आदिनो गुलिबो नांखा सिन बरंनि र याखंगो सिनि ताखौ बिजय देब्रमा बबो ताबो गुली नांगै बनो ताबो नगो तु फाइका ताइ बन बुसकांगो न पुलिस प्रशासन रक बाफ्रो जे बं यांग सिलाइ बरमखा हाइफनो बरनो ताबो रम जगियाखौ खरकसाखौनो बरनो लकब दाजयाखौ बंखौ कोनो आइन करिदा अबनो जों मा सोंनाय जों अबनो जों प्रशासन रंनोबो पुलिस प्रशासनबो बंनि सागोखौ आइन करिदा तामसिनि सिमिदा जोंले एरें एरेंसि कोन फानो खायावैसे ताबो बाहायनो सिनि बर शान्ति करिखे रमजागै किसि जाबाय साबदन थाङै खायखा मखलबाय थांबो नंगिया केस इंयावैनो रमजागै दाजागै नगमा थुया मासायाखा तंमानि बागै जों बेलाय बोखा दुखु नांजाक आबुनि बागै जों असबानो जों सक्सेस खायनाय असबानो खायना थाङै दंगो खोना 12 घंटा जे ते बरक अमनो गसिना हाय आंके अबनो सिनि बरंनो फियग यांके जे रमजानो बाहायनो जों अबो हाइन हाय मा साफिरो सारा त्रिपुरा अ जबा जलि थांनाय आसुनो हामबाय।